खुलुमबाय दिनै 25 एप्रिल 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयार खालामनानै होगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ नायलांदो क'क्राझार जिल्लायाव KLOनि उदखारा बांबाय थानायनि गेजेरावनो क'क्राझार पुलिस आरो CRPFनि गेदेर जाफुंसारनाय सानै KLOनि उदखारिफोरखौ गावथारनो हादों आरो साब्रैखौ एरेस्ट खालामनो हादों क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय चक्रशिला मावरिया गावआव KLOनि सोद्रोमाफोरा बादा लुनानै थानायखौ खौरां मोननानै क'क्राझार पुलिस आरो CRPFनि हान्जाया अपारेशन खालामहैदोंमोन जेराव क'क्राझार पुलिस CRPF आरो KLOनि गेजेराव गावलायलायनायबो जादों बेयावनो KLOनि सानै सोद्रोमाखौ गावथारनो हादों आरो साब्रैखौ एरेस्ट खालामनो हादों एरेस्ट जानायनि मादाव सासेया गोब्राबै जोखोम जादों जायखौ क'क्राझारनि RNB सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जादों मुङा गणेश बिश्वास बिथांजों लोगोसे गावथारजानाय अभिजित देखा आरो निपुन रायखौबो RNB देहा फाहामसालियाव थिसननाय जादों बिसोरनि अनगायैबो पुलिसजों हमजानाय गुबुन साथामनि मुङा फारियै उदालगुरि जिल्ला कलाइगावनि अमल ज्योति बिश्वास 22 बोसोर बैसोनि उदालगुरि जिल्ला रौतानि रनन्जय लास्कार 27 बोसोर बैसोनि आरो चिरां जिल्ला बासुगावनि प्राणजित राय 26 बोसोर बैसोनि बावखुंग्रि हाजोनि साखाथियाव थानाय चक्रशिला मावरिया गावआव KLOनि सोद्रोमाफोरा बादा लुनानै थानायखौ खौरां मोननानै अपारेशन खालामनायनि उनाव KLOनि सोद्रोमाखौ क'क्राझार पुलिस आरो CRPFनि हान्जाया हमनायनि अनगायैबो KLOनि गंनै बादाखौ थेर बेथेर खालामहैनो हादों आरो KLOनि माखासे मुवा बेसादफोरखौ जब्द खालामनो हानायजों लोगोसे बम बानायग्रा मुवा बेसादखौ हमनो हादों आरो गावथारजानाय उदखारिफोरनिफ्राय पिस्तलबो हमनो मोन्दों देहा फालांगि खालामनायनि अजद होनानै सानै आइजोफोरखौ गाज्रि बुग्लिदों आरो आइजोफोरखौ गाज्रि बुग्लिनायनि दायाव 11खौबो पुलिसा हमबाय बरपेटा जिल्लायाव जादों बे जाथाया 31 नं राजा लामानि बोरसि दैमानि सायाव थानाय दालांनि साखाथिनि गंसे धाबायाव जौ जुवा आरो ड्राग्स सोलिनायजों लोगोसे देहा फालांगि खालामनायनि अजद होनानै माखासे सुबुंफोरा धाबाखौ बुफाय बुसि खालामफैदों जेराव सानै आइजोफोरखौबो देहा फालांगि खालामनायनि अजद होनानै गाज्रि बुग्लिदों जेराव आइजोफोरखौ जोनाय सौनायजों लोगोसे जाय जेरै हागौ एरै गाग्लोबनायखौ नुनो मोननाय जादों बे जाथायनि उनाव आयेनखौ गाव गावनि आखायाव लानायनि थाखाय बरपेटा पुलिसा गोख्रोङै संदाननानै दाब दाब जायगानिफ्राय 11खौ हमनो हाबाय मुंफोरा फारियै सानिदुल इस्लाम बिलाल हुसैन आमिर हुसैन साद्दाम हुसैन जाहिदुल इस्लाम आरो माखासे गुबुन फारसेथिं हान्जा गाग्लोबजानाय सानै आइजोफोरा सासे रङियानि आरो गुबुन सासेया पाठशालानि थागिबि हान्जा गाग्लोबजानाय आइजोफोरखौ माखासे सुबुंफोरा रैखा खालामदों आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरदोंमोन बे जाथायावनो पुलिसा दासिम 11खौ एरेस्ट खालामबाय गसाइगावनि पेट्रल पाम्पआव सोमजिदों गिख्रंथाव जाथाय फिसा खोथाखौ लानानै पेट्रल पाम्पआव थानाय सुबुंखौ गाज्रि गाग्लोबदों गाग्लोबजानाय सुबुंनि मुङा दिपज्योति सिंह जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोनाबिलि 7 रिंगासो समाव AS 16E1843 XUV 500 गारिजों फैनाय सिनाय मोनै साब्रै सुबुंफोरा पेट्रल पाम्पआव थाव सोनो थाखाय फैदोंमोन बेयावनो सासेया पेट्रल पाम्पनि मोखाङावनो हासुदोंमोन बेखौ लानानै उनथिं बायजोआव थांग्रा दं होननानै उनथिं थांनो थाखाय खावलायहैदोंमोन बेखौ लानानैनो गिबियाव बिथांमोननि गेजेराव दान्थे बिदान्थे जाग्रोदों उनाव थाव सोखांनानै रां होआलासे गारिनिफ्राय सानै सुबुङा ओंखारबोनानै हरखाबै दिपज्योति सिंहखौ गाग्लोबफैदों जायखौ CCTVआवबो नुनो मोननाय जादों दुथांफोरनि गाग्लोबनायजों दिपज्योति सिंहआ जोखोम जादों आरो बेखौ नुनानै सुबुंफोरा हमथाफैनायाव दुथांफोरखौबो लावथिजों बुनो मोन्दों बेबायदिनो सुबुंफोरनि थुबुर जानायखौ नुनानै उनाव दुथांफोरा खारग'लांदों होननानै फोरमायथिदों बेफोर गासै जाथायखौ लानानै दा पुलिस थानायावबो FIR होनाय जाबाय होननानै फोरमायथिदों दिपज्योति सिंहआ BTRआव सिटा नामजारि खालामनाया बन्द जाबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावनायखौ लानानै BTC प्रशासननिफ्राय खेंफोरथि 25 मार्चआव EC मिटिं जिरायनाय जादोंमोन जेराव माखासे थांखि लानाय जादोंमोन जायखौ लानानै BTRआव सिटा नामजारि खालामनायखौ गासैबो बन्द खालामनाय जाबाय होननानै खौरां बिजोङाव फोसावनाय जादोंमोन नाथाय बियो लिरनायनि गोरोन्थिसोमोन बेखौ दा लिरफामनाय जाफिनबाय होननानै खेंफोरथि होदों BTC प्रशासननिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि हा नामजारिनि थाखाय आयेन बायदियै गिबियाव NOC एबा पारमिशन लानाय जायो
बेनि उनाव रेजिस्टार दलिल खालामनाय जायो बेनि उनाव हा नामजारि खालामनाय जायो नाथाय पारमिसन लायालासे रेजिस्टार दलिल खालामालासे गोबां हा बायलाय फानलायाव हा नामजारि खालामनाय जायो जाय आयेन बेरेखा पारमिसन लायालासे रेजिस्टार दलिल खालामालासे सिटा नामजारि खालामनाया आयेन बेरेखा बिथांमोननि थाखायसो बे थांखिखौ लानाय जादोंमोन होननानै खेंफोरथि होदों प्रशासननिफ्राय लोगोसे फोरमायथिबावदों दि बिटिआरनि गासै गामिनि सिटाखौ डिजिटाइजेसन खालामबाय जमाबन्दीनि कपिखौबो 2 दाननि गेजेरावनो गासैबो अनलाइन खालामगोन आरो लेन्ड रेभिनिउनि गासैबो खामानिफोराबो अक्ट'बर दाननि गेजेरावनो बैसोमुथि पर्टेलनि गेजेरजों मावजागोन जेराव अनलाइननि गेजेरजों गासैबो लेन्डनि रेकर्डखौ नायनो हागोन आरो एप्लाइ खालामनो हागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा पर्बतझरानि थंसि आमथला गामिनि साखाथियाव सासे आइजोखौ खर'आव दाननायजों गोब्राब जोखोम जानाय थासारियाव बोखांनो हादों क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि बगरीबारि पुलिस थानानि सिङाव थानाय थंसि आमथलायाव सोमजिदों गिथावना जाथाय बेलासे 1:45 रिंगासो समाव सासे आइजोखौ खर'आव गोबौ हाथियारजों दाननाय थासारियाव बोखांनो हादों आरो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो आइजोखौ रैखा खालामनो हानाय जायाखै रिपर्टनि बादिब्ला आइजोनि मुङा समिदा खातुन आरो बिथांनि फिसाय जहरुल इस्लाम जयैनो हाग्रायाव बन लायनो थाखाय थांदोंमोन बेनि उनाव फिसाया न'फारसे खारबोनानै बिसिखौ सोरबा गोबौ हाथियारजों दानदों होननानै खोन्थाफैदोंमोन बेनि उनावनो न'खरनि सुबुंफ्रा जाथाय थिलियाव थांनानै आइजोखौ रैखा खालामहैदोंमोन बेनि उनाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै मख'नो गोनांदि बिथांमोनहा महामाया खामार गामिनि थागिबिमोन थारैनो समिदा खातुनखौ सोर बेबायदि इनायै गाग्लोबनाय बे जाथाया दासिमबो सोराङाव फैयाखै पुलिसआ बेनि सायाव संदाननाय हाबाखौ मावगासिनो दङ गड मिशननि गेजेरजों सा 131नो बोरमा राननानै होदों बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ एनिमेल हाजबेन्डारि डिपार्टमेन्टनि गेजेरजों एबा मि जुनार फिसिग्रा बिफाननि गेजेरजों क'क्राझार तितागुरि मि जुनार फिसिग्रा बिफाननि मावख'आव सा 131 मुलाम्फायारिफोरनो बोरमाजों लोगोसे बोरमा दोनग्रा सेट राननानै होदों सासेनो माबायै बोरमा राननानै होदों जेराव प्रमद बर'जों लोगोसे एमब्राकेश ब्रह्मआबो बाहागो लादों जायनाखि गरिब दुखुथिया सुबुंफोरनि हा खम जायो बेनि थाखायनो बोरमा दोननो थाखाय सेट होनाय जादों जेराव मा 15निफ्राय 20 बोरमाखौ दोननो हायो होननानै बुंथिदों प्रमद बर'आ लोगोसे बुंथिबावदों दि बोरमा बिथांखिनि गेजेरजों जाहाथे बिटिआरआव बोरमानि प्रडाक्शना बारा जायो बेनि थाखायनो गिबि खोलोबाव सा 131 मुलाम्फायारिफोरनो बोरमा होनाय जादों आरो फैगौ बोसोराव 1000 मुलाम्फायारिफोरनो बोरमा होनाय जागोन होननानै बुंथियो आरो गोजोन फैनायनि उनाव बयबो खामानि मावनो गोसो जादों बेनि थाखायनो बोरमा मिशन अमा मिशन मैखुन हेन्डलुम बायदिसिनानि सायाव फोरोंथाय होनानै थुलुंगा होनाय जादों होननानै बुंथियो प्रमद बर'आ थांगाबारि इउथ क्लाब एन्ड लाइब्रेरिजों खुंजानाय खुंगा 11थि थांगाबारि रंजालि बैसागु फोरबो फालिनायाव नोंथांमोन रायजो राजाफोरखौ देंखो मोनाबिलियाव बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों चिरां जिल्ला नेहरू बाजारनि थांगाबारि गेलेग्रा फोथाराव जागोन रंजालि बैसागु फोरबो फालिनाया अक्ट'आ 26 एप्रिल 2023 अदेबानि गाबोन आरो देंखो मोनाबिलिया मोनाबिलि 7 रिंगासोनिफ्राय जागायजेनगोन हांख्रायजानाय मेथाइ रोजाबगिरिफोरा जाहैबाय बिबुंसार गयारि आरो कष्टकार दैमारि देंखो मोनाबिलियाव जाहाथे नोंथांमोनहा नुजाथि फैनानै मेहेरगोनां खालामफैयो बेनि थाखाय रायजो राजाफोरखौ हांख्रायहरदों रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादा शिबसागर सराइदेव जनाय नाहरकटिया आरो आसामनि दाब दाब जायगाफोराव दासिमबो बारहुंखा बारनाया जागासिनो दङ मैयासो बारलांनाय गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों दंफां बायसिननायनि थाखाय नाहरकटियायाव सासे सुबुंनि जिउ खहा जादों मटर साइकेलजों फैबाय थानाय समावनो बारहुंखा बारनायजों दंफां बायसिननायाव सासे सुबुंनि जिउआ खहा जादों सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो शिबसागर सराइदेव जनाय आरो नाहरकटियायाव गिख्रंथाव बारहुंखा बारनायजों न'बांफोरा थेर-बेथेर जानायनि अनगायैबो फरायसालिफोराबो थेर-बेथेर जादों बिफां-लाइफां आबादथिलि जेरैथिंबो खहा जानायखौ नुनो मोननाय जादों लामा सामाफोराव गेदेर गेदेर दंफांफोरा बायसिननायजों लोगोसे मोब्लिब खुन्थियाफोराबो बायसिनदों रिपर्टनि बायदिब्ला थांनाय सानथामसोआवनो रायजोआव बारहुंखा बारनायजों 7 दायनि जिउ खहा जादों बेनि मादाव करिमगन्जआव 2 मुङा जामाला बेगम आरो जौहर उद्दिन तिनसुकियानिफ्राय 2 चिराङाव जोंख्लि बसुमतारी बेनि अनगायैबो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय गासै 7 दायनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों दासान्दि बारबाय थानाय गोब्राब बारहुंखानि थाखाय फ्राय सानफ्रोमबो सुबुंनि जिउआ खहा जागासिनो दङ बाक्सानि फातिमाबाद साहा बागानाव मानसि बुथारनाय जाथाय फातिमाबाद साहा बागानाव माग्रा लाइनाव खालबार लुनायनि खामानि मावबाय थानाय समाव ट्रेक्टरखौ बारनो होयैखौ लानानैनो बुथारदों खालबार लुनायनि खामानि मावग्रा निकटिन दादराया
जिउ खोमानो गोनां जादों। ट्रेक्टर सालायनानै फैनाय सुबुंखौ लामा बारनो हेंथा होदोंमोन बिथाङा। जायखौ लानानै ट्रेक्टर सालायग्रा आरो निकटिन दादराइनि गेजेराव दान्थे बिदान्थे जाग्रोदोंमोन। उनाव इनायै गाग्लोबनानै बुथारदों निकटिन दादराइखौ। जाथायनि उनाव दा मानसि बुथारनायनि दायाव ट्रेक्टर सालायग्राखौबो पुलिसा हमबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।